फिन आरोबाव बर'नि नखराव मैदेरनि उदखार भिडिअखौ थामहिनबा फुटेजखौ आं फुल्लि नोंथांमोननो आपडेटखौ होनो थांगासिनो दङ। बेनि सिगांनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो साफ्रोमबो नायगिरिफ्रानो भिडिअखौ लाइक होनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायगोन आरो शेयार खालामनानै होगोन। भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव। फैदो जों जाथायखौ मोजाङै मिथिनो नाजादोनि। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन जे बर'नि नखराव माबायदि मैदेरनि उदखार जादोंमोन। आंनि नामा लुखुर मुसाहारि आरो गामिया ओरैनो रिफिनि पुलिसा दिमाजरा बाथाबारिबो होनो। ओमफ्राय दिनैनि मोनानि हरनि 2टायाव